थाम्बनेलाव नुनानै गोबाङा एसेब्लाबो बुजिखादों नङासै होमबा रायजोफोर। दिनैहाय दुरान काप दङ, बेनिनो आरो मोननैसो आं इनफरमेसन होगोन। बारा गोलावबो जानाय नङा भिडिअ'आ। दाख्लैहाय बड'लेण्ड एफसिआ गरनै सोनानै देरहादों नङासै। बे दिनखालि माखासे माने सिख्लाफ्रा हाबनो मोनाखै दे। बिसिनि आखायाव दङमोन टिकेट, बारक'ड गासैबो दंमोन, अब्लाबो बिसोरखौ सोनाय जायाखै। मानो? आं बेनि इनफरमेसन होफैगासिनो दङ। बेनि सिगां दायो रेडि जाहांखाबाय, ओंखारबाय, नैबे गस्लाया गोलोमबाय, एसे दै सारस्रनोसै, बेलेगासो फैनोसै, नायफैनोसैलाय दिनैबो। दाख्लै मोनसे कमेन्ट हरदोंमोन आंखौ, प्रमद बर'खौनो रायो, प्रमद बर'नि दुरान कापखौ मानो नायफैखो होननानै। आंबो मोजां हरखायाखैनो। नोम्फानि बियो, नोम्फा खामायनाय, नोम्फा खामायनानै लुनाय, नोम्फानि लिडारफोरनि होनहरदों आं ओंखायनो। मानो होनबा बाव बिटिसिआवहाय पार्टिजों खोथा गैया। जेसेखिनि मानसिफोर थैनाय थांनाय मुंख्लंफोर जानाय बिसिनि नामै मोननाय आरो बिटिसिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि आखाइनि भेलुएबल भटनि थाखायसो, बैफोरजोंसो आरो जोंनि टेक्सेस बायदिसिनाजोंसो सालायनाय गभर्नमेन्टनि फैसाफ्रा। बाव नोम्फानि नोमानिबो गैया। बाव खोथाया जाहैबाय, बिदि बुंलायोबा माबायदि जायो पार्टि मर्टन लांग्राफ्रा, अब्लालाय बे हाग्रामा लुनाय सेक्रेटारियेटआव मानोथ' अफिस खालामबाय थादों गयदा होननायबो जायो मालाबा। थ' बिदि लाबोलायनाङा आरो ओंखायनो माने जेखि मावा बे सरकारा मावलायबा एसे मावथोंसै, गाज्रि जाबाथ' बखि जाखागोन। सोरबा हाग्रामाबाबो सोरबा प्रमदबाबो पाब्लिकजों बे थाबाय थाखागोन। थ' बै उमुगासो बानायनाय जाम्बा नामा? दुरान कापआ सोरनि? सार्च खालामनानै नायग्रो, सोर स्पन्सर खालामो मेनलि, बेफोरखौहाय नायग्रोनांगौ आरो। मिथिया लाबाथाय एरगोन आरो बुंग्रायाबो थाखागोन, कमेन्ट होग्रा। अब्लाबो आंबो आंनि बुंनो लुबैनायखौ आंबो बुंबाय आरोना, बयहाबो बुंनायनि मोन्थाय दं होननानै गोबाङा बुङो। जिखुनु जा, दानियाव मेन पइन्टआव फैनोसै। दाख्लैहाय सानैसो सिख्लाफोर आंनि मोखाङावनो हाबनो मोनाखै। मानो? टिकेटआ दानबाय अनलाइन, फट'आ क्रेक होबाय, सोरबा स्क्रिनशट लाबाय, स्टेटासा लागायनानै होबाय। बिसोरथ' बुजिया, टिकेटआवथ' बारक'ड थायो। मोद्ला सेंग्राफ्रा मा खालामबाय, बिसिनि वाट्सआव स्टेटास होनायखौ स्क्रिनशट खालामनानै लानानै मबाइलजों ओरै देखायहैबाय मालाय। बारक'डखौ ओरै देखायबाय, स्केन जाबाय, हाबग्रोहैजोब्बाय। टिकेट मालिकफ्रासो हाबनो मोनासै दाना, खम साइज। ओंखायनो दिनै बिदि सोरबा खालामफ्लांदोंबा स्टेटास होनानै दाला, नङाबा बै स्केनारसो थायो नालाय। नों टिकेट मालिकबाबो बै हाबखांबाथाय बे स्केन जाखांबाबो जाला बियो। गोबाङा सानो माने, लोगोफ्राबो बुङो, आंनाबो सासे लोगोआ बुंदोंमोन, नों हाबखांबा आंनो टिकेटखौ ओरै वालजों हरलाय होननानै। खिन्थु वान टाइमल' बे टिकेटआ, नों हाबखांबाथाय बे जाला, स्केन जाखाबाय बे, माने एक्सपायार जाबाय बे, हाबखांबाय। बेबायदि आरोना, दाख्लै बेनि थाखाय हाबनो मोनाखैमोन। थ' दुरान कापआ दिनैहाय बड'लेण्ड एफसि जाहैबाय। गोबां सिदान गेलेलाया। बड'लेण्ड एफसिबाथाय सापर्ट दङ, देरहाजानो लुबैयो जोंनि बर'लेण्डनि होननानै। ओमफ्राय मोनसेया पान्जाबजों आरोना दिनै। सोर सोर फैयो फैदो नायनोसैलाय। लाभ इउ अल।